सोरजों रायलायनाङा? बाबाजों रायलायनाङा अनजालिजों रायलाय। मानो? ओरैनो। बाबाया फनाव मिनि रागा जोंदों। रागा जोंदों। हमनोबो रोङा। सोरो? बाबाया ए हमनोबो रोङा। हमनोबो रोङा। सोरथो हमो फनखौलाय? बे सार 10 थाखा हरदों। ओमफ्राय 50 थाखा हराखै। सुजुआ। ओमफ्राय आबै मम'आ माइरं बावनो आं माइरं बेसे खस्थ' माइरं जादों होनदों। सोरो? आङो। ए आबै मम'जों। ओमफ्राय मा होननाय आबै मम'आ? ओमफ्राय मम' आंनो। ए ओमफ्राय मुनुआ दौदो आंनो। ए ओमफ्राय दद'बो दौदो। ओमफ्राय आं रायदों मुनुखौ। मा होनना? आंनो दौनायालाय मा जाखो? मा जाखो होनदों।